आरि फसायखाबाय बिदिबा नों आंनि फिसाजोखौ मोजां मोनो? मोजां मोनो माने गोसो थैयोबोथ' आं नोंनि फिसाजोखौ। आं नोंनाव बिनोसो फैदों, हरगोन ना हरा? आं हरा होनब्लालाय? नों हरा होनब्ला? जै नों हराना गाबखागोन आं। आरो जै आं गाबबाय बुरखायनो हानाय नङा नोंसोर आंखौ, मिन्थिबाय? होनखायो आं। मा मावो नों? आंनि फिसाजोखौ बोरै जाहोगोन नोंलाय? आंनि फिसाजोआथ' दैबो फुदुंनो रोंबावा आरो ओंखाम ओंख्रिखौथ' बाद होबाव। मारै जाहोनो हागोन नों? नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङालै आदै। मावनायाथ' आं सैमा, अमा, बोरमा, मैसो, मोसौ, मावजि गासिखौबो मावजोब्बाय, खालि मैदेरखौल' बाद। मा गोदाव सोराव राव बुंनाय जाखोलै बे? फायखारि मावो आङो, फायखारि। नों साला फायखारि जानानै आंनि फिसाजोखौ बिफिननो लाजियासै नोङो? नों बायदि फायखारि मावग्रानो आंनि फिसाजोखौ हरा माथो आं। आंखौ जाम्बा मोनदों नामा? हा फायखारि बुंनायालाय माथो गाज्रि जाखो? ओइ जाम्बि, नों सिरिथा। नों जेबो मिथिया। नोंलाय आंनि हिन्जावसो दा। हा बेयालाय मालाय फायखारिसो मावलायबावो। नोंहालाय गोदो गय सिखावसोमोन दा। नै रायखांलायबाय। बावबाय नों बावबाय गोदो रमेन माहाजोननि गय खावनानै रायजोफोरजों बुजानाया? थोद, नों बेफोरखौ जेबो बुंनांलाब्रा। नों सिरि थादो। आं गोदो गोरिबमोन नालाय, दाथ' माहाजोन जाबायना आंलाय। हा बेहाबो मालाय लासै लासै माहाजोन जाखागोन ना। मालाय मोजां मोननायखौलाय मानोथो बोखानांगौ जाखो? दे दोन। थरथोंसैबा आंनि न'आव दै मोनलोङानो। गोरलैयाव संग्रायाव उन्दुनाया बिखुंनि दागानो खाराखै नोंनाव? आरो आंनाव हिनजावसो बिनो फैबावदों नोङो? आफा, नोंलाय माथो गोदो आइखौ खावनासो लायदोंमोननो। दाना आंनि मोजां मोननाय बिनो फैनायाव हेंथा खालामदों। खावखांनायनि उनाव नोंबावनो आङो 50,000 रां होनानैसो नोमाखौ मोनबोदों आङो। आरो नों बावहाय बुंबावदोंसो बेबायदियावनोथ' गय सिखाव जालाबायनांदों आङो। होनब्ला आदैयाबो गय सिखावसोमोन? ओइ नों सिरिथा। नों जेबो दा बुं। 50,000 रां होनानैसो हिनजावखौ मोनबोदों आङो। नों होनो हागोन आंनो 1 लाख। गाबोन फैदो, हिनजावखौ लानानै थांदो।